आबा बारहुंखा औ आयै आबा नों एसेबां टेनसन लाबाय थानांला एसेबां सानबाय थानांला नों गाबोननिफ्राय गासैबो मोजां जाजोबसिगोन नै सासे मानसिया खबर हरदोंमोन आंनो गाबोनो मोनसे दाबसे जायगायाव न' मोनदों आरो जों गाबोननो शिफ्ट जानोसै थांना गाबोननो औ आयै मानो थाङा आंथ' हाबा दानो थांगो जागोन आयै गाबोन थांगोन दे जागोन दे होनब्लालाय आयै आदा रनिया जुदि माब्लाबा फैनानै जोंफोरखौ नागिरफैयो अबाव नागिरना मोनो बेबायदि जाब्लाथ' मोजाङानो बे साना फैब्लाथ' मोजाङानो बेखौनो नेगासिनो आङो रनियालाय फैब्लाबो आरो अफिसखौथ' सिनायखायोना बियो खासि भगबाना जुदि बेबायदि खालायनायमोनब्ला रनिया जोंफोरखौ नागिरनानै फैनायमोनब्ला बेसे मोजां जागौमोन आयै बेनिफ्राय मोनसे प्रब्लेम जागोन ना दाथ' जोंफोर गाबोन थांगोन बेयाव सोरबा मानसि फैब्लालाय सोरबा जुदि बायजोनि मानसिफोरा फैनानै बोरायनि डेड बडिखौ नुफैयो अब्लानिया मा जागोन आयै मानो बेबायदि जानो हाना आबा गिबियावनोथ' बे न'आ जोंफोरनि प्रपार्टि बेयाव गुबुन मानसिया मानो फैनो बेखौथ' जों फानाखैना आरो जुदि गुबुन फारसेथिं नायोब्ला सोरबा जुदि सिखावफोरा फैयो बिसोरलाय आरो बेफोरखौ मानो नायथिनो आं जेखिबो जेरैबो गिनाय मोनो आयै जेबो नङा आबा गिनाङा जेबो जाया थांनाया थांबाय दा नों गावनि फरायनायाव गोसो होदो बेफोरखौ जेबो सानबाय थानाङा आबा नोङो गाबोन थांसिगोन ना जेबो टेनसन गैला गासैबो मोजां जाखाजोबसिगोन आरो थांनायनि सिगांथ' जोंफोरनि पाब्लिक प्रपार्टिथ' नङा बियो जोंफोरनि प्रपार्टिसो जोंनि साहा थांनायनि सिगां गेटफोरखौ फांना खालामजोबखागोन फांगोन गेट फांगोन दरजा फांगोन गासैखौबो बन्द' खालायना गालांजोबखागोन सोर फैनो बेयाव आबा औ आयै दे सारना होबावलाय दैखौ सारना होबाव बिहामजो गैलां दंस' जाबाय बिहामजो बेफोरबायदि थाबाय थाब्ला जाला डक्टरनाव लांनांगोन आइ थौ थिखांनो थुनाय मेगन खैसे माबादों र' दिनै आबै दैखौनो लुना होजोब होबाय र' आयै मा जाखो मा दै जाजोब्बाय मोखाङालाय आयै नों दसे समनि थाखाय बेहुस जानानै गोग्लैना दंमोन आयै मा जानायमोन आयै नोङो माथो गैया जाना दंमोन मिथिबाय दासो दै लुनानै बाजैया माथो फैबाय नोंना मा जानाय आयै मानो बेबायदि जानाय नों माबा जाफ्लांदोंमोन नामा हे भगबान आंलाय माथो बेसेबा बिखा सिखा गुगुल मोनलायलांबायमोन आङो मा जाखो होननानै मानसिया माथो गैया मुं गैया राखां रुखांनो जेबो लोरसोर खालायाखै आंलाय माथो मा जाखो हे इसोर बेसेबा गिलु बालु मोनजोबदोंमोन आङो आइखौ मैबासो जाबाय सानबायमोन हामफिनबाय दे सेन्टेनावसो फैबाय दै लुनानै आं जेबोखौनो हमनो हायाखै मा जानायमोन माबा दैसो लाबानो फैदोंमोन आङो खर'आनो हरखाब गिदिंनानै गोग्लैनानै गमखौनो मोनासै माब्ला गोग्लैनाय हमस्लाब हायासै आङो टिउबवेलावबो हमनो नागिरनाय बायदि खामबाय हमख'नोनो हायासै ज्राम गोग्लैबाय गोसोआव गैखाला गाबोन सोरांबानो नायजानो थांनांगोन दे आयै माबा जादों माबा मादों औ गाबोन डाक्टरनाव थांगोन दे थौ माबोरै आइखौ हम थौ बिसिनायाव थौ आइ बाबाया हस्पिटालाव थांनो होननानै गारिसो लायनो थांदोंमोन गामियाव र' फन खालायनि नों लाना थांला खोमा ना दिनै नाङा दे खर'लाय एसे गिदिंबाय थादों थेवबो दिनै थांला दे आङो जेबो जाथ'ला खोमा गाबोनबो थांसिगोन नङा आयै नों बारा मोनदोंबा थौखा आरो दाहायफोर मायबाफोर जाबावोब्ला आंनिबा थांखानायानो हामगोन आयै नाङा दे नाङा दा हरफोराव नांला बेफोरखौ बिमा बेसे गिनाय मोनदोंमोन आं मोनथिबायना नोंखौ मा जाखो होननानै माबोरै जानाय बेबायदि हरखाबनो माबायदि गोग्लैनाय नोङो गोसोआव दंना बेबायदिनो दैमाबो नागिरनायावनो हरखाब खर'आनो गिदिंनानै गोग्लैसाबमा माने आं हमस'नो हायासै फुटनो गोग्लैखादों माबोरैबा बेहुस जाखादों आं नोंखौ बेखायनो बुङो मानसिनि देहा गेजेर गेजेर चेकआप खालायहैनांगौ होननानै नायहैनांगौ होननानै आरो नों जानाय लोंनायावबो एसेबो मोजाङै गोसो होथारा बायदि मोनो आं खामानियावल' मुखुब जोंफोरनो बयनोबो होग्रोनानै गावआ उनाव जायोना जाया मोजाङै जाफायाबो बेफोरनि थाखायनो देहाया नोंना दुरबल जायाखै बे
गाबोन ओंखारदे सुदेम फुङाव चेकआप खालायनानै फैनि मा जादों मा जायाखै देहाफोरखौ गेजेर गेजेर हाबालाथाय चेकआप खालायनांगौ होमब्लासो मोनसिगोन देहायाव मा सोलिगासिनो नङाब्ला बेबायदि गोग्लैना थानानैब्ला हारसिं रावबो गैयैयाव मा जागौमोन दे बिफां मायबा सानबाय दं र' मा मायबाफोर सानदों बिफा गोरोन्थिसो खालामफ्लांबाय नामा जोंफोरो मा गोरोन्थि बे बैसोआव गोरोन्थिसो जानाय बायदि मोनबाय आं बेखौसो सानफ्लांबाय थाबाय आं मा हमस्लाबनोनो हायाखै आं आरो नंगौना नङा माने सानफ्लांबाय दं आं बे बैसोआव जुदि बिदि जायो मा जागोन दे बिफा गोरोन्थियाथ' गिदिरानो जाबाय मा बुंदों नोङो बैसोगोरा बैसो जानाय गोरोन्थि मा बुजियाखै आङो मा बुंनो नागिरदों बे जाबोर गारिजों आं मा खालामबावनो दा सोरनाव हेल्प बिनो आङो मबाइलखौबो गारबोबाय मा खालायनो आं हमस्लाबनोनो हाला जोमैजोंबो नांज्लायनानै बिबो ओंखारलांबाय दिनैनि सानानो आंनि थाखाय मोनहुसियत सानमोन मोनहुसियत माने बै हिन्जावआ जेब्लानिफ्राय जोंहानि न'आव आगान होदों बे समनिफ्रायनो गाज्रियानो जागासिनो न'आवनो सहैनो होआ आंखौ बे हिन्जावखौ आङो होखारहरखागोन आं माबायदि टाइम पास खालायनो दां हरसे आं मा खालायनो दा बेयावनो थानांसिगोन नामा आङो जायगाफोराबो मोनामजोबदों डास्टबिन बेसेबा गाज्रि जायगाफोराबो बेखिनि जायगायावसो गारियाबो सारा फाफ्लि सैमा गारियाबो बेयावसो गाज्रि जानो मोनबाय दा बबेनिफ्राय मदद बिहरनांगौ जेरैबायदि अबस्था जादों आङो दा बे गारियावनो हरसे थानांगोन खोमा बायदि मोनबाय आङो माबायदि हरसे थागोन आं बे गारियाव एसेबां फिसा जायगायाव मानसि उन्दुनो आं दा पापाया नुदों फिसाजा गोमानानै दङ थेवबो खबर गैया एटलिस्ट बेयो जोमैखौथ' फन खालायनो हागौ ना जोमैनि नाम्बार दङ आंनि आरो पापानि लोगोआव जोमैनि नाम्बारा दङनो एटलिस्ट खेबसेथ' फन खालायनांगौ ना आंखौ नागिरनाथ' फैनांगौ आं बे हर गेजेराव फासिनानै दङ अबाव फैनो बे हिन्जाव गोदानजों रमेन्टिक खालायनायाव मुंखौ जेरैबो जेखिबो टेनसन बियार गंनैसो दङ बेखौनो लोंजोबनोसै आं बियारखौनो लोंसै आं आङो टेनसनाव डाबल टेनसन जाबाय आं खर' सर' गावजोबसिगोन आं बियारफोरखौ लोंनानैनो उन्दुना थानोसै आं बे गारि सिङावनो रावबो आंखौ मदद खालायनो फैखाया रावबो अनग्रा मानसिबो गैखाया असे होननानै बिफाल'सो दङ बेबो हिन्जाव गदायनि बिजि सिङाव उन्दुना दङ अबावबा दोन्दोंमोन बियार बथलखौबो आं एसेबां गिदिर गोरोन्थि माबोरै खालायफ्लांखौ बिफा रादाय आं जुदि साननाया नंमारगौ जों माबोरै मोखां देखायनो मानसिफोरनि सिगाङाव लाजिबाय आं एसेबां गिदिर गोरोन्थि माबोरै मावफ्लांखौ आरे मा बुंगासिनो नोङो मोजाङै बुंनाय मा गोरोन्थि माखौ खालायदों मा खालायखौ नोङो बुङा मानो आं जेबो बुजियाखै मोजाङै खुला खुलि बुङा मानो बेनोथ' बिफा आं बुंदोंमोन ना नोंनि सिगाङाव औ मा आं बुंदोंमोन ना आंना बै मासे माहिकिया जानाया मास मोनब्रैसो जाबाय जायाखै होननानै औ दा बेनिफ्राय दा मा माने आं आरो सानदोंमोन बिफा बैसोआबो एसे जाबाय 40 प्लास जाबायानो 40 बारबाय माहिकियासो जाला नामा आंना जालासो खोमा बन्द जाबाय खोमा होननानै आरो आङो बे माहिकिया जायैखाय एमसिया जायैखाय आं सानदोंमोन आंना बेनिखायसो जायाखै नामा बैसोआबो जानायखाय जालासो खोमा होनबा मा माने बिफा दङ बायदिसो मोनबाय आङो मा औ बिफा आंना दाख्लैबावैफोरनिफ्रायनो खर'फोरा एसे गिदिंखाबाय थादोंमोन आंलाय माथो ओरैनोसो जादों नामा सानदोंमोन बेफोरखौलाय सोर सानबावगौमोन आरोलाय बैसोआनो जाबाय मानसिफोरा बे बैसोआवनो सोरबा सोरबि बन्द जायोना बेबायदि जानायफोरा आं बेबायदि होननासो सानदोंमोन दा बिफा मा खालायनो जुदि दङ बिफा मायबा मोनसे लामा दिहुनदो जुदि दंमारो मा खालायनो जोंफोर आरो समाथ' बारबायानो खोमा नै मास मोनथाम बारबायानो मास मोनब्रैयानो जाबाय मा खालायनो जुदि दंमारोबा बिफा मा खालायनो लाजिबाय आङो मा खालायबावनो आङो अबाव थांनो सोरनो मा मोखां देखायनो फिसालाया बिहामजो लाबोबाय लासिं आं गथ'फोरनो मा मोखां देखायनो बिफा बेफोर जानायनि सिगां आं मानो थैदो बिफा थैबाबो जागौमोन खोमा आङो लासिं आं महर देखायनो हाला मोखां देखायनो लाजिबाय आं जुदि नंमारगौ बिफा मा खालायनो आं है सुदेम नों बांसिन सानदों माथो एसेबां गिदिर बाथ्रा जाखौ थैनो लुबैलायनाय जेबो नङा बेलाय आजिखालि साइन्सआ बेसे मा खालायखौ मा बेलाय गाबोन हस्पिटालाव थांगोन ओंखार बेखौनो एसेबां टेनसन लानांगौ नामा
नङा रादाय इसिबां गिदिर गोरोन्थि माबायदि मावनो हागौ जोंफोर इसिबां गिदिर गथ' दङ बिहामजो मोनलाय लांबाय फिसालाया मा सानगोन सोर गामिनि मानसिफोरजों मिनिजागोन मा सानगोन दे मा गथ'फोरनो माबायदि मोखां देखायगोन आं दे एसेबां साननाङा माखौथो एसेबां लाजिनांगौ गथ'फोरालाय माबोरै मोनथिनो जों गाबोन हस्पिटालाव ओरैनोबाबो थांखागोन ना नोंखौ देखायनो होननानै गथ'फोरा मा मोनथिनो आरो मालाबा मायबा खारनाव मायबा जाहोनाव मोनथिबायानो दे माथो गिदिर बाथ्रा एसेबां लाजिनांगौ खोथा जेबो नङा मानसिफोरखौ नुवाखै बेसे बोराय बैसो जानासो हाबा जायो सोरबा 45 सोरबा 48 सोरबा 50 सिख्लाफोराबोथ' दाना गोबां बैसो जानासो हाबा जायो सोरबा 38 सोरबा 37 सोरबा 40 नोङाबालाय बेसेथो बैसो जाखो 40नि एसेल'सो बारबाय बेबायदिलाय गोरोन्थि आरो माथो बुंबावनो आरो बेफोर इसोरनि हरनाय माया माब्लाबा जाफ्लाङा जाफ्लांबाय थाबाय माथो आरो जेबो गिदिर खोथा नङा जेबो लाजिनो गोनां खोथा नङा जेबो साननाङा आरो दा नोंना सानै खर' गिदिंना गोलैबावगोन उनाव आरो मोनथिनाङि खोथाखौ मोनथिबावगोनसो नों जेबो साननाङा आरामसे दा उन्दुदो गाबोन फुङाव सोरांबानो सानैबो हस्पिटालाव थांसै मोनथिला दे आरो बिफा मा जाबावगोन जेबो जाया मोजाङानो जागोन जेबो जाया जेबो गोबाव जायाखै दाबो जायखिजाया आंहा खालि बेल' रावबो मोनथियाबानो जाबाय रावबो मोनथिया दे उन्दुदो नङाहाय बिफा आगोलनिफ्रायनो आं माने एसेबो सिनसियार जादों बेफोर खोथाखौ लानानै एसे सिनसियारथ' जानांगौमोन सानफ्लाङासै आरो माथो खालायबावनो